दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसुनि बेयाव माने एनुवेल कनफारेन्स 14 आरो फ्रेशमेन ससियेल डे बे हाबाफारिखौ लादों। गिबियावनो आङो जायफोर गोदानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एडमिसन लाबाय बिसोरखौ आं वेलकाम खालामबाय गोसो गोरबोजों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो जायफोर माने गुबुन गुबुन सेमेस्टाराव दङ बिथांमोनखौ आङो हामलायनाय बावदों। जोंनि गुबै उद्देश्यआ जाबाय जे जोङो बे इउनिभार्सिटियाव फैनानै जि इउनिभार्सिटियानोखि बड'लेण्डनि हार्टआव दङ बे इउनिभार्सिटियाव जोङो गावबा गावनि जि इडुकेसन जोङो बिमा बिफानि जि सिमांखौ लानानै बेयाव मोगथाङाव जाफुंसार होनो फैदों। जि एम इन लाइफ गावबा गावनि कर्सखौ कमप्लिट खालामनांगौ, मोजां डिग्री लानांगौ आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया मोजां रिसार्च वर्क खालामनांगौ। बे PhD खालाम बा नोङो MPhil खालाम बा जिखिनि हायार माने रिसार्च वर्क खालामनांगौ दङ। आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोला जाहाथे जौगानायनि हाबाफारियाव बे इउनिभार्सिटिया माखासे प्रडाक्टिभ इनपुट्स बा इनोभेशन खालामनो हायो। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जायफोर स्टुडेन्टआ फरायदों बे जाबाय दिनैनि यां आरो टेलेन्टेड ब्रेन। आरो बे यां आरो टेलेन्टेड ब्रेनआ गावबा गावनि एमखौ साक्सेस खालामनायनि अनगायैबो गुबुन मोनसे जि सेकेन्डारि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभआ जाबाय माहारिनि फारसे बिथांमोननि जि अब्लिगेसन, माहारिबाद, माहारिखौ मोजां मोननाय, माहारिनि हाबा मावनाय आरो समाजा बिथांमोननिफ्राय माबा नङा माबा मोनसे सार्भिस लुबैयो आरो बे सार्भिसखौनो नेनानै थायो। बयबो सानो जानो हागौ आरो जोंनियाव बयबो गोसोआव मोनसे उद्देश्य थायो जे आङो फरायगोन, डिग्री लागोन, MA, MSc, MCom खालामगोन, बेनि उनाव PhD खालामगोन, MPhil खालामगोन, बेनि उनाव साख्रि मावगोन। येस, डेट मे बि राइट। साख्रि मावनाय बा नोङो माबा नङा माबा मोनसे नोङो आरजिनायनि लामा दिहुननाया जोंनि बयनिबो अबजेक्टिभ। खिन्थु बे मोनसे फिसा थांखिजोंल' नोङो गावखौ जुदि लिड खालायोब्ला बे गेदेर जि थांखि माहारिखौ दानांगौ, माहारिनि जि जेनेरेसनखौ नोङो लिड खालामनांगौ, बे थांखिया माने जायखारनानै थागोन। दा बेखायनो गावनि जि थांखिजों लोगोसे माहारिनि थाखाय जि मावनो गोनां दङ बेखौ नोङो जेब्लाबो सिगाङाव लानानै समाजा नोंखौ जेरैबायदि लुबैदों, समाजा जेरैबायदि नेनानै दङ, हारिया जेरैबायदि नेनानै दङ बे हाबाफारिखौ मावनांगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बड'लेण्ड सोमावसारनायनि शहीदनि गोथां थैजों जोनोम जानाय मोनसे इउनिभार्सिटि। दा बे इउनिभार्सिटिखौ बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जों मोनदों। बे बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे प्रडाक्ट बा मोनसे माने चाइल्ड। दा बेखायनो बे इउनिभार्सिटिया वर्ल्ड क्लास रेंकिंआव दिनै जायगा सहैनो हायाखै, दिनै इन्डियानि रेंकिंआव सहैनो हायाखै, बिनि थाखाय जों नाजानांगोन। खिन्थु आसामाव जेसेबां 10-15टा इउनिभार्सिटि दङ बिनि माने नाम्बार 1 रेंकिंआव फैनो थाखाय बेयाव हाबा मावनांगोन। खारन गोबां माने गाज्रि मोनसे थासारिनिफ्राय फैयै फैयै दिनै 12B स्टेटासा इनटेक जाबाय। खिन्थु दिनैबो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि जि पस्ट 51टा पस्ट बे रेगुलाराइज जायाखै। गुबुन फारसेथिङै प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसार गोबां बेयाव पस्ट फिलआप खालामनो गोनां दङ। इनफ्रास्ट्राक्चारनि कन्डिसनखौ नायोब्ला जोङो नुगोन जे मोनसे हाइ स्कुलावसो बिराद मोजां सर्व शिक्षा अभियाननि गेजेरजों माने बिल्डिं जाबाय। दा बेयाव क्लासरुमा बिराद थोब्ले माब्ले, बयस हस्टेल, गार्लस हस्टेला बिराद थोब्ले माब्ले आरो गुबुन गुबुन जि साइन्स लेबरेटरि दङ बेयाव नोङो 3 सेननि बादै बिनि बारा बेयाव माने लेबरेटरियाव माने टेस्टखौनो खालामनो हाया। दा बेखायनो आसाम सरकार, भारत सरकार, BTR सरकारखौ खावलायगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय टप क्लास इउनिभार्सिटियाव लांनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थोजासे फान्ड हरनांगौ। आसामनि गिबि मन्थ्रिखौ जोङो गोबां खेब लोगो हमबाय, जोङो पार्सु खालामदों आरो उननि समाव जेला मिटिं जायो जोङो खावलायगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाहाथे साफिसियेन्ट फान्ड हरो BTR सरकारनिफ्रायबो, जाहाथे बिनि थाखाय इनिसियेटिभ लायो। आरो भारत सरकारखौबो जों आपिल खालामगोन। मानो होनना बुङोब्ला बे इउनिभार्सिटिया जोंनि माने हार्टआव जोनोम मोननाय इउनिभार्सिटि आरो बेखौ जोङो गोजौआव लांनांगोन। बेनि अनगायैबो BTR सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि मुङाव मोन्दों, NIT मोन्दों, रिम्स जोङो मोन्दों बा नेसनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोन्दों। बे इउनिभार्सिटिखौबो जों बानायनांगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ एजुकेसनेल हाब
बा टेक्न'लजिनि हाब बा एमप्लयमेन्ट एवेन्यूसनि मोनसे हाब हिसाबै जोङो दानानै लानांगोन बेनि उनावसो जोंनि जेनेरेसना माने गाव हारसिङैनो उदाङै बे जायगायाव